हाय लोगोफोर, आङो दायो दुर्गा फुजा नायनो थांगासिनो लख्रायाव। नायलांबाय थादो लोगोफोर, मा मा नुयो देखायलांबाय थानोसै आरोना। लोगोफोर धेर मानसि जादों फुजायाव, थांगासिनो जोङो, थांनाया थांगासिनो, फैनाया फैगासिनो, मोनहैसिगोन आरोना आरो दसेबा। नायलांबाय थादो, मा मा नुयो बेखौनो दिन्थिलांबाय थानोसै। नै लोगोफोर, फुजानि गेट खाथियाव मोनफैबाय जोङो, थांगासिनो। मानसिफ्राबो जमा जमा फैगासिनो, कारफ्राबो नै बाइक, मा नायनो आरो मानसियानो मानसि एरायख'हालायाखै। नै थाथ'बायसो जोङो, गारि एरायनो हायिनि। गारियानो जाम जालायदों, जाबफे जाबफे गारि। नै लोगोफोर, गारि बाइक स्टेना नायलांबाय थादो, जेव जेव गारियानो गारि, बाइकआनो बाइक। सानबाबो सानख' हानाय नङा लोगोफोर। आरो दा मोनाबाथ' बेसेबा जागोन, जों दा एसे स्राङाव फैनायखायसो मोनाथ' बांसिन जागोन बे। गारिखौनो बरनबाबो बरनख' हानाय नङा, लामायानो गोजान। नै जों दायो पुलिसा जोंखौ थांनो होआखै बिथि लामा गेजेरथिं गारि लाना, बेनिखायनो जों गिदिंफिननानै बेलेग लामाजों थांसिगोन आरोना, गारि लांनो हानाय खाथिजों थांगासिनो जोङो दा। थांबाय, नै दायो फुजायाव मोनफैबाय। फुजायाव मोनफैनानै जों बेरायगासिनो आरो। नै मन्दिरा, फुजानि मन्दिरा। नै मेला, सोरखि गिदिंनाय बायदिसिना बिदिनो नायगासिनो आरो। मा मा नुयो बेखौनो दिन्थिलांबाय थानोसै। नै माला दखाननि सोरखिया गिदिंगासिनो आरोना। नै ससमा दखाना, ससमा नायदोंमोन। মিউজিয়ামত ৰখা আছে, এটা টুকুৰা 4টা ভৰি আছে, 7 পাগত 14 নখন আছে, এটা মুৰ্গী, 4টা কাণ। ইয়াত সামগ্ৰী বিভিন্ন সমুদ্ৰৰ পৰা আনিছে। सिलाइ गाव पपकर्न लाबाय जोङो, पपकर्न
मानसिफ्रा गिदिंगासिनो जेव जेव जाथारदों लामाखौनो एरायख'हाय ससमा दखान ससमा नाय नै साबि माबा फाननाय आरोना बेखौ लानो नागिरदों साबियाव नाम लिरनाय आं लिरनोसो नागिरदों आरोना नै नामखौ लिरना होग्रोनांगौनो नामखौ लिरना होदों लक्ष्मि लिरना होनोसै आरोना आंनि नामखौ ओमफ्राय दायो साबियाव लिरहोनोसै लिरगासिनो दायो साबि नामखौ आंनि नामखौ लिरगासिनो आरोना ভাল চাকৰি Mana? Asan labai deh, asan lagasnya. Nih नाव जावनाय गारि गाखोगासिनो मानसिफ्रा बेखौनो दिन्थिबाय एसे नायबाय थादो लोगोफोर मोजांथार खोमा गाखोनाबो नायासै जोङो मानसिफ्रा जमा जमा गाखोथारदों नै गारियाव गाखोगासिनो मानसिफ्रा थामाम मोजां गाखोनो फिउ फिउ गिदिंबाय थालायलायो नै सोरखिया आरो सोरखि गंसे नुलाय मेरला दं नालाय सोरखियाबो नै गारियाव गाखोगासिनो गथ'फ्रा पुतलायाबो हनै गेजेराव दं Plastik sih udah naik. जोबथारनायाव चिकेन बिरियानि जाना फैबाय लोगोफोर लास्ट जानायखौसो देखायबाय आरोना फार्स्टआव दिन्थियासै